एबा जोंखौ लांनानै दिल्ली मुम्बाइआव आर'नाइ गामसा गानहोहैनाय प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय हम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय नैफोरबायदि एक्टिभिटिफोरजों जोंनि मानसिफोरखौ आन्दायहोनो नागिरदों। नैबे माखासे षड़यन्त्रआ नैबेयाव जोङो मेगनजों नुनाय नङा, नाथाय बियो मोनसे लेभेलनिफ्राय इन्डियायाव दायो सोलिगासिनो दङ। प्रमद बाबुनि गभर्नमेन्टआथ' ट्राइबेल गभर्नमेन्ट नंला नङा नन ट्राइबेलनि गभर्नमेन्टसै। औ दा दिनै हारसाफ्रा जोंखौ एकमडेट खालामाखै आसामाव गावसोरो नांगौखिनिखौ जाबाय लोंबाय रंजाबाय गावसोरनिखौ सोरजिना लाबाय, जोंखौ एकमडेट खालामाखिसै। जोंनोबो नांगौमोन, जों रागा जोंबाय। दा नै मोनबा जिल्लायाव बेसेबांबो गिदिर गिदिर कौटि कौटि थाखानि बांगालफोरनो हजनि न' लुनो हागोन जाहैबाय। बेथ' बांलादेशसो जानो थांगासिनो बिदिबा। दा रल नम्बरखौनो सोरनो एक होनो सोरनो दुइखौ होनो हस्थ' जोनोम जानानै दं। सायख'नो जाला जादों। अनेक अजानाव थांदों, अनेक डाक्टारनाव थांदों, गथ'खौनो मोना लास्टआव मोनबाय। इसोरनि अननायाव मोनखो, मोदायफोरनि अननायाव मोनखो, डाक्टार अजाफोरनि अननायाव मोनखो, जायखिजाया सासे गथ' मोनबायमोन। बे नामानो बड'लेण्ड होनदों। दा बे बड'लेण्ड गथ' गोरलैयाबो दिनै सेस थैलांफिनसै मोखा खायनांनानै दे। मा जाखोलाय नोंनि आंनि बर' फिसाफोरनि गुदि धोरोमा बाथौ धोरोममोन। बे बाथौ धोरोमनि थाखाय मा खालामखो बियो? दा नै मोनबा जिल्लायाव बेसेबांबो गिदिर गिदिर कौटि कौटि थाखानि बांगालफोरनो हजनि न' लुनो हागोन जाहैबाय। बेथ' बांलादेशसो जानो थांगासिनो बिदिबा। पाकिस्तानसो जानो थांगासिनो दं। ओरैबादि स्टुपिड, माने मा होनो आरोखि। खुगाल' रुवायसिगोन। माने आंहा बे 10-15 बोसोराव बे दुखुजों सिन्थाजों टेनसनजों बोरायसिनबाय आरोखि। बोरायखायो, आंबो बिदिनो बोरायखाबायबा। बिराद जुलुम जाबाय। गोदोनि खोथाफोरखौ सानैजों रायज्लायनायखौ रोफैल' मोनोबा दाबो जातिखौ फोथांनांगौआ सम्भब नंला। दाथ' सेसखा। बे चन्द्रकार। थेवब्लाबो आसा लादों आं, नैबे न'मा न' बायफ्लेखांजोबब्ला बयबो जुदि बुजिलायफिनब्ला, बे थिगासे न'आ बायबायब्ला गोदाननि होननानै जुजिलायनाय फैयो नामा, आं बेखौ आसा लानानै दं आरो। मोजां मोनबाय आं दिनै रायज्लायनानै। सानसे लोगो मोनलायगोन दे। दे हामबायसै, गोजोन्थों। बैसोआ बेसे जाखो नोंमोनलाय? नै 86आ जोबनोसै। हाब 86 थांथारबाय? जोबनोसैसो। ओइ अंख'आ भुल जादों खोमाखि? अंख'आ भुल जायाखै। भुल जायाखै। गोदो एलपि मास्टारा बारा लिरदोंमोन दा। नङा 39आव आंनि जोनोमा। 39आव? 41आव धलपुर सिमुलुगुरियाव खारबोदों थिपखाइनिफ्राय। आदसा, मा गामिमोन थिपखायावलाय? थिपखाया सोल्खिगाथा। ए, बे माबाखौ सिनायगौ, बिश्वकुमार ब्रह्मखौ? औ, सिनायगौ। ए, खयजौ जाखो फैयालाय? गैयालै, गोदो थांदोंमोन, दा थाङैया 15-20 बोसोरसो जाबाय। बाहागिफोर गैया? दङ दाबो। थांलाय फैलाय गैया? थांलाय फैलाय गैया? गैथ'ला, आंबो हाला नै हारसिङै। आदसा। ओमफ्राय दा आबाद मावो? आबादालाय दा बोरै मावनो हाबावनो, आंलाय बे खामसालियाव जिरायनानै गोदो नोंजों आंजों रायज्लायनायखौ गोसोखाङो। हादानखौ बोरै सिफायामोन बेखौ गोसोखाङो। बेबादिब्रा। ओमफ्राय फिसालाफोरथ'? फिसालाफ्रा उदालगुरियाव सासे रायजो जाबाय। आदसा। ओमफ्राय न'आव सासे दं, बेनो खांदों। मा गामियाव थाफैगोन? ओइ उदालगुरि टाउनावनो। ए, साख्रि मावो ना बिजनेस मावो? बिजनेस मावो। दे। नोंनि रावखौ एकदम खोनाथारैखाय एसे बुंदोंमोन आङो बे आयं गथ'खौ हनै। बिराद दुखुजोंनो मा खालामबावनो। माने दा आङो खोमा बेंगा जानाय बायदि, मेगन खाना जानाय बायदिसो सिरि दं बे 6 माससो। आं जेबो रावखौबो जेबो बुङाखै आरोखि। हामखाथारदों। बुंनानैबो खुनु लाब गैला। गोदो बुद्धदेबा होनदोंमोन मोनसे टिचिं, नोंनि रावखौ रावबो खोनासङाब्ला नों सिरि थाथ' आरोखि, नायबाय थाथ' होनदों आरोखि। उनाव नोंखौनो गुरु होननानै मानिनांगोन आरोखि। जोबस्रांबाय, बर' जाथिया जोबस्रांबाय। सोरगोनिफ्राय फैनानै सोरबा थफ्लाव होफैबासो जासिगोन, नङाबा जाला। सोरगोफुरियानो दंना गैयाथाय? जानो, ओंखायनोथ' बुंदां, सोरगोनिफ्राय सोरबा फैनानै थफ्लाव होबासो जासिगोन। हाया दा सोरगोफुरिनिफ्राय सोरबा फैयो।
बर' जिथु आखल आखु नायो मा बर'नि आखल जाखोलै बे लिडारफोरनि मोनजाहांबा बिराद गाज्रि जायोलै मोनजायाब्ला हाब भाइ नोंहाबो जानो गैया आंहाबो जानो गैया दे ज' ज' मावलायदिनि ज' थादिनि बिदि आरोखि जै मोनजाहांबा नोंखौलाय मा फात्ता बुंनोसै आंखौलाय मा फात्ता बुंनोसै दा जुगा बेनो आरोखि दा जाथियालाय बेबादि लक्षणखौ नायनानै बोरै आसा खालामनो हाबावनो दा गाज्रिसिन मिथिबाय गोदो जाम्बा जामथानि आमलनि साबसिनमोन दा एडभान्सलायनो डेभेलपलायनो बिराद लेखा रोंबायलायनो गाज्रिसिन दा लेखाबो फरिखा होनांलाबा ओरैनो पास जाबायबा मा गियान दंबावोब्रा रोंदों मालाय जादों असे खोथा बुङोबा दायसो जायो बै गेलिलुनि जुगा दा फैफिनबाय दा जुदि हाग्रामा ओमफ्राय प्रमद बाबु मोना बुङोब्ला ओइ जाम्बाफोर बर'फोर साना मैयानिफ्राय सोनाबनिफ्राय ओंखारग्रा जाबायलै हाब माबोरै होनखोब्रा नंथ्रालै होनबाय आरे जाम्बा एसे मोजां नाय गाबोन फुङाव नै एसे दावदै अमलेट एवना होबाथाय नंथारगौलै सार नों बुंनाया आंबो दिनैसो फोथायथारबाय आरोखि बिदिबा नों 100 जन मानसिखौ बायदि बुंदोलायब्रा जेला बेबायदिनो दा गला खालामबाय आरोखि सेस गला जाजोबखाबाय मा होनबावनो गोब्राब जासिगोनदां जाथिखौ गायसननो मोजाङै जायखिया दाला बर'फोरनि मोनसे आखला जाबाय न'मा न'आ बायथारबासो लुफिननो बायद' जाम्ब्ला आंबो दा बेखौसो नेगासिनो दं मा जाय जालांजोबथारथोंसै न'मा न'आ बायग्रोथोंसै रावबो बासाय हाया दा हाया फाहामनोबो हाया खोनासङाबो जेबो खाला दाथ' थाखानिसो फायखारि बेबसाय सेस बे हाग्रामा साहेबखौनो होन बे प्रमद साहेबखौनो होन उरखाव साहेबखौनो बुं एखे गासिबो जोखा एखे दाय दा रल नम्बरखौनो सोरनो 1 होनो सोरनो 2 खौ होनो मस्थ' जोनोम जानानै दं आइखौनो जारला जादों आङो गोसोखांहरनोसैखौ थांनो सानो थांबालाय मा होनो आंहाथ' आंनि रोखोमै थां बुंना फैनोसैलाय र' सानसे थांगोन आं बोथोरफोर फैग्रोथोंसै मेसेंफोर जानो माइ साय गायखांथोंसै गोसोखांबाय थाहरो आंबो बेरायलाबायनो लुबैदों एसे हाबफै ओरैहाय आंनावबो हाबफै नोंखौलाय बोरै गारनो हानोब्रा आंलाय बै नोङो बिटिसि लाबोजेनब्ला गाम्बारि खामफ्लायाव जिरायनानै रायाखै होनबा आंलाय नोंनि खामसालियाव आंहा गोसोआव दंथारोलै दाबो जाला जोब्बाय जाय बड'लेण्डखौ फिसा बायदि 6 मास उदैयाव गोरबोआव लानानै बिमाया 9 दाननि उनाव उजिहोबाय मोलाय जोसि मोस्रोम जोसि खांबाय दिनै बे बड'लेण्ड फिसा गोरलैया दिनै बेमार जों अरजाबाय होनदों मोख्रा खाया नांबाय होनदों बेसेबां दुखु खथ' खस्थ' खालामनानै खांबाय उजिहोबाय आरो बे गथ'आ एखेबारेनो मोख्रा खाया नांबाय आरो बेखौबो ओरैनो मोनाखै अनेक अजानाव थांदों अनेक डाक्टारनाव थांदों गथ'खौनो मोना लास्टआव मोनबाय इसोरनि अननायाव मोनखो मोदायफोरनि अननायाव मोनखो डाक्टार अजाफोरनि अननायाव मोनखो जायखिजाया सासे गथ' मोनबायमोन बे नामानो बड'लेण्ड होनदों दा बे बड'लेण्ड गथ' गोरलैयाबो दिनै सेस थैलांफिनसै मोख्रा खाया नांनानै दे मा जाखोलाय नामा जायाखैमा दालाय मोख्रा खाया नांनानै थैनोसै जोब्बाय नोङो नों फाग्ला बे नों जेराव जोनोम जादों बे ओनसोलनि हाखौ 7,000 बिगा हा होनो ओंखारदों दा बिदि मोजां 3,600 जाबाय बे थार्मेल पावार स्टेसननि थाखाय आदानि कम्पानिनि थाखाय मा जानांगौ बेयाव थानाय रायजो राजाफ्रा ओमफ्राय बेसेबांबा हाजारा माबानो रेलनि कच फेक्टरिनि रेल दाब्बा बानायनो रेल दाब्बा बानायबा मा लाब जागोन बाहाय बर'फ्रा मा लाब जागोन हालेवनो मोना पावार स्टेसनखौ मा लाब जागोन बे थाखा फैसानिखायसो सौदायो आरोखि लाखाबायगोन बोरसि मन'खाबाय मन'खाबायलै दा आङो दुखुजों जाबजों थांथ'वाखै दा भलन्टियार फर्सनि सेंग्राफोर दाख्लै आंनाव फैदों जोंजों नोंबो थांफानांसिगौ 25 तारिखहालागै होनना बुंदों बिराद जारला जाबाय
उफाय दंब्ला बोरैबा नाथ्रोदनो बुद्धि खालामदोलै नोंथां। आङो माखासे मानसिखौ होनबाय माने दिल्लीयाव मोननै कमप्लेन हरनांगौ मोनसे जाबाय नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेल नालाय बे नेशनेल ग्रिन ट्रिब्युनेलनि पारमिसन मोनाबा बन्द खालामनो मोनाब्ला हाया हाग्रानि हाखौ सिफायनो ओमफ्राय मोनसे दङ नेशनेल कमिसन फर सेटल ट्राइब ट्राइबेलनि हाखौ जाहा दा दांलाबायनो मोना दा बे जोंहा प्रमद बाबुनि गभर्नमेन्टआथ' ट्राइबेल गभर्नमेन्ट नंलाब्रा नङालै नन ट्राइबेलनि गभर्नमेन्टसै हेमन्त बाबुनिसो गभर्नमेन्ट दा बियो हारसाफोरनिसो गभर्नमेन्ट आदा नुबाय नाला स्टुपिड ग्रेट नोंनि आंनि बर' फिसाफोरनि गुदि धोरोमा बाथौ धोरोममोन बे बाथौ धोरोमनि थाखाय मा खालामखो बियो दा नै मोनबा जिल्लायाव बेसेबांबो गिदिर गिदिर कौटि कौटि थाखानि बांगालफोरनो हजनि न' लुनो हागोन जाहैबाय बेथ' बांलादेशसो जानो थांगासिनो बिदिबा पाकिस्तानसो जानो थांगासिनो दं ओरैबादि स्टुपिड माने मा होनो आरोखि जालालै खुगाल' रुवायसिगोन माने आंहा बे 10-15 बोसोराव बे दुखुजों सिन्थाजों टेनसनजों बोरायसिनबाय आरोखि बोरायखायो आंबो बिदिनो बोरायखाबायबा बिराद जुलुम जाबाय गोदोनि खोथाफोरखौ सानैजों रायज्लायनायखौ रोफै रोफैल' मोनोबा दाबो जाथिखौ फोथांनांगौआ सम्भब नंला दाथ' सेसखा बे चन्द्रकार थेवब्लाबो आसा लादों आं नैबे न'मा न' बायफ्लेखांजोबब्ला बयबो जुदि बुजिलायफिनब्ला दे थिगासे न'आ बायबायब्ला गोदाननि होननानै जुजिलायनाय फैयो नामा आं बेखौ आसा लानानै दं आरो दे मोजां मोनबाय आं दिनै रायज्लायनानै दे सानसे लोगो मोनलायगोन दे दे हामबायसै गोजोन्थों गयखौ दाबाय दे जोंनि अरिजिनेलिटि जेखौ सारा बुंदों जे रोदाया सिङाव थानांगोन बै सिंनिया लासै लासै रानबोगोन माने दा बेनिखायनो आइडेन्टिटि कालचारनि जेला खोथा रायलायो बेहा मोनसे सिमा थायो आरो बै सिमानि गेजेराव दोननानै जों बेखौ लांबाय थानो गोनां जायो दा मुलुगाव इन्डिजिनास सुबुंफोर ट्राइबेलफोर गुबुन हारिफोर जेराव दङ मुलुगनि गुबुन गुबुन हादोरफ्राव बिसोरो दाबो बे एखे अबस्थायावनो दङ मावरिफोर बिराद गिदिर गिदिर सना गानो माबा गानो बे मुलुगनि मानसिफोरखौ नायोबा आजिखालि इन्टारनेटआव बयबो नायनो मोनो फरायनो मोनो जों नायोबा नुयो जे जायफोर हारिया आइडेन्टिटिखौ दाबो लाखिनो हादों बै हारिनि कालचार ट्रेडिसन कास्टमफ्राव खोब मेजर चेन्ज फैयाखै आरो जायफोरनिया मेजर चेन्ज फैदों बिसोरनो दिनै सार्भाइभेल थांना थानायाव बेसेबा गिदिर मोनसे चेलेन्ज फेस खालामनो गोनां जादों दा रिसेन्टलि जोंनि सोमावसारनायनि बेलायाव बावैसो आङो लथा नागानि मोनसे ग्रुप बियो लथा बिसिनि आफादगिरिजों मोनसे मिटिं गादोंमोन अब्ला मिटिङाव जिरायबाय थानायावनो गोबां खोथा सोंदों आङो बिथांमोना बुंदों जे बिथांमोननि हा हुआ दाबो बिसोरनि कास्टमजोंनो रिलेटेड आवनि हाखौ लथाया सेनो मोना लथाफोरनि हाखौ सेमाया सेनो मोना बेफोर नागा आव लथा सेमा दङ नालाय गावसोरनि गेजेराव रानलायलायनानै थायो आरो दा बेनिखायनो बिसोरनि गेजेराव हा हुखौ लानानै जेबो खैफोदबो गैया दा जोंनियाव जेला जोङो कास्टमारिखौ रिजेक्ट खालामबाय मडार्नाइज जानो थांबाय जोंनि ससाइटिया मालायनि धोरोमखौ बजबनानै लाबाय मालायनि कालचारफोरखौ जोङो बजबनानै लाबाय बैखौ लानो थांनायाव जोंनि सिंथिंजाय गासैबो लासै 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 रानलांजोब्बाय दा दिनै जोंहाबो जुदि कास्टमारिफ्रा थायोमोनब्ला जोंनियावबो माखासे इन्डियानि जे सिस्टेम बे सिस्टेमा जोंखौ एनक्रोच खालामनो हानाय नङामोन आरो एनक्रोच खालामनो हायाबा सकल मेन स्ट्रिमा जोंखौ मा एसिमिलेट खालामनो हानाय नङामोन जोंखौ एसिमिलेट खालामदोंथ' दायो बे एसिमिलेट खालामनो हानाय नङामोन दा सानसुमैफोरनि गोरों गोराफोरनि सिन्थाया बेबायदिनो जे ओंखामजों फोथैनो नागिरा नोंखौ गुबुन राहाजों फोथैनो नागिरो मोदोमजों फोथैनो नागिरा नाथाय गुबुन राहाजों फोथैनो नागिरो दा दिनै इन्डियायाव ब्राह्मिन मानसिफ्रा मोनसे गोदान मोनसे बिसोरनि गावसोरखौनो गायसनफिननो थाखाय हाबाफारि लादों आरो बे गायसनफिननाय हाबाफारिखौ जोंखौ थगायनो थाखाय बिथांमोना मोनसे टीम बानायदों दावहा संस्कृत आरो संस्कृतिनि दावहा
संस्कृत आरो संस्कृतिनि दावहा कल्चार आरो संस्कृतनि दावहा संस्कृतआ मा जोंनि इन्डियान अरिजिन आरो संस्कृतिया मा बियो इउरपनिबो जानो हानाय बबेनिबो जानो हानाय दा बिसोरनि जुद्धआ बुंदों मा जे इउरपियान कालचारा आमेरिकान कालचारा बाहेरनि कालचारा फैनानै जोंखौ गाग्लोबनो हमबाय ओंखायनो जोंहा संस्कृतनि जि कालचारमोन बेद बै बेदानि जि ऋग्वेद गोदोनिफ्राय उपनिषद बै जे कालचार इन्डियानि कालचारा दा बेखौ जोङो जेरैखि जाया बोखांफिननांगोन आरो साफ्रोमबो इन्डियाना बै वैदिक कालचारजों जोङो बयबो हाबफानांगो जों बेजों थांनांगो दा बेवहाय बिसोरा जोबोद एडभान्टेज दङ नैबे जायखौ मावनो नागिरदों दिनै RSS फोर ब्राह्मिनफोर बिसोर बिराद हाबदों रिसार्च खालामदों लेखा लिरदों दा बेवहाय जोंफोरबायदि फिसा फिसा हारिफोरखौ बिसोर मा खालामनो नागिरदों नैबे संस्कृतनि कालचाराव बिसोर सोनो नागिरदों आरो अलरेडि जोंनि हारियावबो जाय धोरोमफ्रा ख्रिस्टियान नङा नन ख्रिस्टियान जोंनि अरिजिनाथ' बाथौमोन बे नन ख्रिस्टियान धोरोमफोरखौ बिसोरो मा खालामदों हिन्दु धोरोम होननानै बिसोरो बजबनानै लादों आरो जोंनियाव मोनसे एनि टाइम मोनसे उइकनेस थाबाय जे सोरबाया जोंखौ अनोबा सोरबाया जोंखौ बाख्नायोबा जोंनि गोरबोआ थाबनो आवलियो बिनि आन्दोआव मा दङ जों बेखौ मिथिया दा बैयावनो जोङो लासै मा जादों जोंनि गामि RSSफ्रा हाबनानै सोरबा हाबनानै बै मानसिफ्रा हाबनानै जोंबो हिन्दुखा नोंसोरबो हिन्दुखा बे लाइनाव जोंखौ लासैनो फिनिश खालामलांनो नागिरदों आरो बिसोरनि गरफा गरनै थानसालि लुनो फैसा होनाय एबा जोंखौ लांनानै दिल्ली मुम्बाइआव आर'नाइ गामसा गानहोहैनाय प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय हम मिनिस्टारखौ लोगो हमहैनाय नैफोरबायदि एक्टिभिटिफोरजों जोंनि मानसिफोरखौ आन्दायहोनो नागिरदों नैबे माखासे षड़यन्त्रआ नैबेयाव जोङो मेगनजों नुनाय नङा नाथाय बियो मोनसे लेभेलनिफ्राय इन्डियायाव दायो सोलिगासिनो दङ दा बेवहाय जोङो बोरै गावखौनो होबथागोन रेजिस्टेन्स माने जोंनि इमिउन सिस्टेमा बेसेबां स्ट्रं जोङो बेवहाय जे जों गावखौनो गाव होबथानो हागोन बा गाबथानो हागोन दा नैबेनि थाखाय जोङो नैफोरबायदि इउनिभार्सिटिनि स्कलारफ्रा स्टुडेन्टसफ्रा लोगो जानानै जुदि जोङो साननायखौ जागायोबा जे जोंहा जे ट्रेडिसन दङ कास्टम दङ कालचार दङ बेखौ जोङो नैबे मोनसे मा होनो मोनसे इन्जुरनि सिङाव एबा मोनसे सिमा बानानै नैबे लेभेलाव जोङो दोननानै जों बेखौ लांबाय थानांगोन नैफोरबायदि माखासे एक्टिभिटिनि दरकार जादों आरो बेखौ मोनसे लार्नेड एबा गोरों थाखोनि मोनसे हान्जाया जुदि बे खामानिखौ मावोबा अब्ला जोंहा साननांगौ जेबो गैया नाथाय दिनैसिम बर' हारियाव जायफोर मावनानै दङ आं बिथांमोना जायाखै होननानै बुङाखै मावनाया मावबोबाय थादों आरो बिनिखायनो थांनानै दङ नाथाय दिनै जायफोरखौ जों बुंदों जे बर' कालचारा आरो जौगानांगौमोन बिनि डेफिनिसन गैया बर' हारिमुवा आरो जौगानांगौमोन बर' रावा जौगानांगौमोन बर' हारिया जौगानांगौमोन बबे बिथिङाव नोङो जौगाजानो लुबैदों बिनि डेफिनिसना मा दा नैखौ होनो रोङालासिनो मालायनि जौगानायखौ नुनानै जोंबो जौगाजानो लुबैनायनि जि मोनसे टेन्डेन्सि दा बियो जोंनि थाखाय बिराद साननो गोनां जादों नंगौ जोंबो जौगानांगौ मालाय बायदि जौगानायाथ' खुनु थानो मोना आरो डेभेलपमेन्टआथ' नेभार एन्डिं प्रसेस थांबाय थागोन नों जौगागोन आंबो जौगानांगोन आं जौगागोन नोंबो जौगानांगोन बे थांबाय थागोन बे बाट बेनि डेफिनिसना मा नों नंगुबै नैबेनि बुंफुरलुआ माबायदि जौगानायखौ नों लुबैदों नैबे जिनिसफोरखौ दिनै जोङो थिग खालामनानै लानो हायाखै दानि साना बुंदो सेप एन्ड साइज बोरै जों बानायगोन बबे फ्रेमाव लानानै थांगोन जोङो बे जोंनि थाखाय बिराद गिदिर चेलेन्ज दा जियानो जा बैसागो खुंदों गाहाम हामलायनाय हरबाय आङो मोजाङै लेखा फरायनो बयबो बेवहाय फैदों सोरनिबा न'खरा मोजां सोरनिबा न'खरनि अबस्थाया गाज्रिबो जानो हानाय नाथाय जोंनि फकासा जाबाय जों लेखा फरायनो फैदों आरो जोङो सोलोंथाइखौ लाथारनांगोन मोजां खौरां जोंहा गोबां नैबे बैसागुआ डाबल मोजां जाबाय मानोना सानैया UPSC पास जाबाय खेबसेयावनो सासे IPS आरो सासे IS मोननो हाबाय बोसोरसे सिगाङावल' सासे IPS मोनदोंमोन मनज सरगियारि दा जोंनि जि हारिनि माखासे जौगाजानो हास्थायनाय लुबैनाय बेयो मोगथां महर मोनबोगासिनो दङ दा बेखौ जोङो सोरबा सासे दैदेनगिरि सोरबा सासे मानसिनो जाबसिननानै बे खामानिखौ मावनो हाया बियो माखासे खामानिया कालेक्टिभखासो आरो माखासे इन्डिभिजुवेलनि सायाव सोनारो हारि दानायखौबो जोङो मोनसे इन्स्टिटिउसनाव मोनसेयावनो जोङो दागोन एबा
नैबे माबाजोंनो दागोन जोङो नैबे लामाजोंनो बा नैबे आफादजोंनो बेबायदि जेबो गैया। बियो परिबेसा सोलायलांबाय थागोन, खामानि मावनाया सोलायलांबाय थागोन, आइडिया गोदान गोदान आइडियाफ्रा फैबाय थागोन आरो बेखौ लानानै बयबो खामानि मावगोन आरो हारिया जौगालांगोन। नाथाय बेवहाय मा जादों? कानेक्सन, कारेक्सन एन्ड डाइरेक्सन बियो सानफ्रोमबो थानांगोन। कानेक्सन, कारेक्सन एन्ड डाइरेक्सन। नों मा मावदों आं मा मावदों एसे कानेक्ट थालायलायनांगोन, नङाबा जानाय नङा। दा दिनै सोरबाया बर'नि सासे साक्सेसफुल प्लेयार जाबाय, बे प्लेयारा गोमालाङो उनाव थांनानै, हारिजों लिंक गैयै जाहैयो। सोरबा सासे बिराद कालचाराव बिराद जौगाबाय बियो बर'नि, उनाव थांनानै बियो गावनि हारिजों लिंक गैया जाहैयो। अब्ला जोंहा हारिया लाब जाया बायदि जायो। खालि मुङाल' बसुमतारी, मुङाल' नार्जारी, खिन्थु हारिनि थाखाय जेबो गैला कन्ट्रिबिउसन बेबायदि जायो। इभेन गिदिर गिदिर अफिसारफोरनि बेलायावनो जादों। आं पार्सनेल लाइफआव मोननाय बिथांमोना जेरैबायदि हारिनि थाखाय मिनिमाम सार्भिस होनांगौमोन, नट फिजिकेल लेबार, ब्रेनखौ जेसेबां इनपुट्सखौ होनांगौमोन बेखिनिखौ होनायनिफ्रायबो गोजानाव थालांदों। बेबायदिबो जोंनियाव माखासे मानसिफोर मोनबोदों। दा बेनिखायनो दिनैनि समा जोंनि थाखाय जास्ट माने जोङो बुजिनांगोन, बेखौ जों आन्डारस्टेन्ड जानांगोन साफ्रोमबो जे माथिं थांदों, मा जादों, मा जायाखै, मा मावदों, बयबो जोङो फार्स्ट बेखौ बुजिनांगोन। जोङो हारि दानायनि खोथाखौ बयबो रायलायदों, बुजिग्रोनांगोन अब्लासो जों दानो हागोन। बुजिनोनो नाजायाखै जोङो, जोबोद साज्रांज्रां थांनो नागिरो। आंहा माने गिनाया बेवहायसो। मानसियाथ' दङ, हिउमेन रिसर्सआबो दङ, मेन पावारबो दङ, गासैबो दंसै जोंनियाव, बाट डेडिकेटेड साबोसे, कमिटेड साबोसे, सिनसियार साबोसे? दानि बुंनाया जे सेल्फिश जानो हमबाय मानसिफ्रा होननानै, बेवहाय फेकाल्टिफोरखौबो लिंदोंमोन, फैयाखिसै, बिसोरनिबो दायित्वमोन। दा आंनि खुगाजों बुङोबा हयथ' सोरबा सोरबा गाज्रि मोनगोन, मानो फैनांगौ, सानसे जिरायनो मोनदों आं मानो थांनो होननानै। दा नैबे दा बर'फ्राथ' मा, जोङो जोंनि जि कमिउनिटि माबाया गोदोनिफ्रायनो बिराद हाइ, जोङो ज' खामानिफोरखौ मावबोदों, गासिबो खामानिया सावरि बादालि, रंजानाय बाजानाय ज'। नाथाय दिनै ट्रेन्जिसनेल टाइमाव सोलाय सोल' जालांबाय मानसिफोरनि, बेनिफ्राय बिराद इन्डिभिजुवेल जालांबाय जोंनि सिन्ताफ्रा। आरो बियो दानि बुंनाय इलिट क्लासनि गोरों थाखोनियावसो बारा जादों। आङो नागाफोरखौ बिराद मानसिफ्रा बुङो नागाफ्रा गाज्रि, नागा। लास्ट 7 इयार्सआव आं नागाजों बिराद क्ल'ज जादों। जास्ट टु आन्डारस्टेन्ड बिसोरनि रेभलिउसनखौ आन्डारस्टेन्ड खालामनो थाखाय आइजाक, मयबा, आमुक नागा गामि, नागा रेभलिउसन, नागा प्रफेसार, नागा इउथ, नागा वमेन, आं गोबां रायलायदों थांनानै। दा बेवहाय आङो जेखौ नुदों, नागाफोरनि रियेलि नागा बिसोर डिजार्भ खालामो, माखासे जिनिसखौ मोननो थाखाय बिसोर डिजार्भ खालामो। बिसोरनि थिंकिं प्रसेस, बिसोरनि भिजन बिराद गोजौआव बिसोरनि। दा बिसोरो एक्सुवेलि बिसोरो सभारेन नङाबाबो माबा मोनसे मोजां मोननायनि दे डिजार्भ इट, आं बिदि सानो। आरो बेवहाय नुदों आं नैबे सोदोबखौ बाहायदो दायो, शेयार, केयार एन्ड एकमडेसन। बियो मुलुगनि गोबां प्रब्लेमखौ सल्भ खालामो, माने शेयारिं, केयारिं एन्ड एकमडेसन। जोङो शेयार खालामा, जोंनियाव शेयार कालसारा गैला। खालामो जोङो जायफोरखौ माने एसे कन्ट्रभार्सियेल नङै, नन कन्ट्रभार्सियेल जिनिसखौ जों शेयार खालामो। बाट जों सानैनि जिउआ जुदि थिग जानांगौबा, जों सानै लोगो हमना लाबाय, एक्स आरो वाइ। जों जुदि नोंनि गाज्रिखौ नुनानै आं बुङाबा, आंनि गाज्रिखौ नुनानै नों बुङाबा, कन्ट्रभार्सियेल एरियायावनो हाबाबा, खालि नों बाख्नायबाय थायोबा, नोंनि गस्लाखौ मोजां नुदों, नोंनि उमुखखौ मोजां नुदों, बाट आंनि केरेक्टारा जे आं जौ लोंग्रा जाबाय, आं सिगारेट सोबग्रा जाबाय, बेखौ जे फंसेबो बुङा आङो, बैनो मा खालामो, जोंखौ मोजांनिफ्राय गाज्रि जानायाव हेल्प खालामो। दा शेयारिं जोंनियाव फैनांगोन, शेयार। बेनिफ्राय केयाराबो जोंनिया जोबोद खम जाबाय। दिनै गोबां मानसिफ्रानो आलासि थांजानो बायो न'आव। जों उन्दै समाव आरो आलासि फैजानो बिराद लुबैयोमोन, जोंनि आइमोना, बै समनि मानसिफ्रा। जोंबो उन्दै समाव आलासि फैजानो बिराद लुबैयोमोन। आलासि फैबा बेदर मोनजायो, बिस्कुट मोनजायो, चक्लेट लाबोयो आलासिया। आजिखालि आलासिया बिराद खमायलांबाय, आलासि सिस्टेमा लासैनो। बेयाव मानो जादों? बेयो इन्डिभिजुवेल। आरो नोङो आलासि जानाय गैया, नोङो केयारिंआनो माने शेयारिंबो गैला, केयारिंबो गैला। उपेन बर' राष्ट्रदूत एम्बासाडर जेला 2000आव सुथि लानानै फैयो, बियो गोबाव बोसोर गेपनि उनाव फरेनाव थानानै फैनानै बर' हारिखौ बुजिनो हायाखै बे बारा। उनाव बियो नायबाय जे मा फैनानै नुबाय बिराद कनफ्लिक्ट हारियाव।
बिजों बिरायलाया बुथारलायनाय मालायनाय 2000 बिटिसि एकर्ड 2003 जादों बिनि उनाव खोब भाइलेन्सखौ नुबाय बियो बे सानबाय जे मानो गावजों गाव बुलायनांगो माबा मोनसे मोनबाय रानलायलायना जानांगो माबानांगो मावनांगो मानो उनाव गावबो थांबाय रायलायजायाखिसै उनाव आंनियाव बियो सानसेखालि सोंबाय जे बर'नि टप लिडारा सोर सोर दायो होननानै नों आंनो 10 जननि लिस्ट हर आं बिनो लिस्ट लिरनानै होबाय साहित्य सभानि आफादगिरि बर' समाजनि आफादगिरि बाथौ धोरोमनि आफादगिरि बिटिसिनि लिडार अपोजिशननि लिडार पलिटिकेल लिडार आं लिस्ट खालामनानै होबाय अब्ला बे सोंबाय बेखिनि मानसिया माबा मोनसे अकेजनाव ज' जायो ना जाया होननानै आं बुंबाय जे 30% ज' जायो मानो 30% ज' जायो 70% जाया मानोना अमुक मोनसे प्रग्राम दा बड'फानि दाख्लै जों जोनोम सान फालिबाय बेवहाय रावबोआनो थाङाखै जायफोरा बड'फानि खोथा बुङै पलिटिक्स खालामो बिसोरबो थाङाखै मानो बड'फा होननानै नोङो डिक्लारेसन होनायनि उनाव बड'फानि जायगायावनो थानानै बिनो बिबार बारसे बावहैनायाथ' नोंनि आंनि बयनिबो बिबान बेथ' पलिटिक्स नङा बेथ' नों जेबो माने गाज्रि खामानि नङा नाथाय जोङो नुबाय थांनाय आंथ' खमसे खम 20 बोसोर बावबाय 20 बोसोर आं खामानि सेन्ट्रेल एबसुआव थानानै खामानि मावबाय डिस्ट्रिक्टआव मावबाय जि समनिफ्राय थांदों प्राय 20 इयार्स माखासे मानसि आङो सानसेबो नुवाखै किन्तु बिसोरो लिडार बियो बिसोरबो बड'फानि नाम लायो दा नैफोरबायदि दा बेवहाय उनाव आङो नुबाय जे रायलायलाया जोंनि मानसिया नाथाय बाहेरनि मानसिफ्रा मा होनो रायलायलायो बिसोरनिया ज' डिनार जालायनाय ज' लान्च जानाय बेबायदि कालचार दङ आरो बेवहायनो बिसोर रायलायो गोबां समाव ओंखामखौ बिसोर हारसिं जानो नागिरा जुदि बिराद बेस्थ' नङाबा बिसोरो सोरबा लोगो लिंनानैसो बिसोर डिनार जायो नै लोगोजोंसो लान्च जायो फिक्स खालामखायो जे आं दिनै नोंदो लान्च जागोन नों आंजों जागोन जों सानैबो आरो बिसोरनि टाइमा 1 घन्टा 1.5 घन्टा 2 घन्टाबो जानो हानाय रेस्टबो जाबाय लान्चबो जाबाय बिसोर रायलायबायबो किन्तु जोंनियाव बेबायदि कालचारा गैया ओंखायनो शेयारिं केयारिंआ जोंनियाव जाथारनांगोन इच आदार आरो लोगोसे एकमडेसन आं नोंखौ एकमडेट खालामथारनांगोन नों आंखौ एकमडेट खालामनांगोन दानि पलिटिकेल कनफ्लिक्टआलाय माथो बर'निया एकमडेसन गैलायलाया नोंबो मावदोंमोन आंबो मावदोंमोन नोंहा राजा जाबाय आंहा जेबो गैला गावजों गाव नांलायलायबाय नों बारा मावाखैमोन आं बारा मावाखैमोन बेनो जाहैबाय जुदि एकमडेसना जालायनायमोनबा लिडारानोथ' साबैसे दङ बर'आव नांलायलायनो गोनां एसेबां थाउजेन्डस अफ लिडारथ' गैया जोंनियाव बेसेबां दङ आसि बिजौआव साननो हानाय आमखाल' बेखिनि मानसिनि गेजेरावनो जोङो मा गैया एकमडेसना गैलायलाया आरो जेला एकमडेट खालामा अब्ला बेवहाय कनफ्लिक्ट जायोबा मा जायो रिभल्ट जायोबा मा जायो बेनो थांनानै मोनसे गिदिर मोनसे जेंना जाहैयो दा दिनै हारसाफ्रा जोंखौ एकमडेट खालामाखै आसामाव गावसोरा नांगौखिनिखौ जाबाय लोंबाय रंजाबाय गावसोरनिखौ सोरजिना लाबाय जोंखौ एकमडेट खालामाखिसै जोंनोबो नांगौमोन जों रागा जोंबाय जोङो दुखु मोनबाय जों रिभल्ट खालामबाय बेनो मोनसे कनफ्लिक्ट जाबाय आरो बेनो नेभार एन्डिं जाबाय आरो बेनो बर' हारिखौबो गसंथानायनि मोनसे लामा होबाय बेड साइड एन्ड गुड साइड आरो दिनै एसे पलिटिकेल बारा नङा आं इसे बुंनो नागिरदों 10% दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि सोरबा बुंदोंबा मर स्ट्रं जादों होननानै गुबुन हारिनि मानसिफ्रा आंखौ बुङो सोरबाया बुङो बियो बिकज अफ अनलि साम चेलेन्जेस इनसाइड एन्ड आउटसाइड माखासे चेलेन्ज दङ जोंहा बै चेलेन्जखौ फेस खामायनो जोङो फिट जानो गोनां जादों आरो दायो थाखा फैसा गोनां एमपि गोनां मन्त्रि गोनां एमएलए गोनां इएम गोनां मोनसे इस्टाब्लिशमेन्टनि एगेन्स्टआव जोङो चेलेन्ज खालामनो थाखाय साहस मोनदों गुबुन फरायसा आफादा हायाखै खिन्थु बे मानि थाखाय नैबे चेलेन्जखौ जोङो फेस खालामदों आरो बेवहाय जों नायनांगोन जे पजिटिभा बेसेबां नेगेटिभा बेसेबां जुदि जों जि चेलेन्जखौ फेस खालामनो थांदों बेयाव जुदि फेस खालामनो थांनायाव जि मोनसे कनफ्लिक्ट जागोन बे जुदि हारिनि थाखाय गोबां खहा जादोंबा वी हेभ टु रिजेक्ट इट डिनाइ इट एभयड इट जोङो बेबायदि खालामबोदों ओंखायनो बबे कनफ्लिक्टखौ रेसपन्ड होगोन बबे चेलेन्जखौ रेसपन्ड होगोन आरो बबेखौ होआ बेखौ थिग खालामनांगोननि थाखाय जोङो एसे मेलेमखौ बाहायनांगौ जायो नङाबा जों हारिनि गेजेरावसो डिस्ट्राक्शना फैगोन डेस्ट्रया फैगोन बे आरो 2009 आव आं जेला एबसुनि आफादगिरि जायो बै समाव बर' हारिनि जि अबस्था गावजों गाव पेट्रिसाइडेल किलिं हारसा बांगाला 12टा बाजायाव क'क्राझाराव बेरायनो हायो बर' सेंग्राफ्रा हाया नुबानो होसोलायनाय गावलायलायनाय गावजों गावनो बेबायदि थासारिखौ मोननानै आं बै समाव बिराद नार्भास जादोंमोन
उनाव आङो सानदोंमोन जे दिनै नङा गाबोन खौसेथिखौ लाबोनांगोन खौसेथि लाबोनायनि मन्त्रआ मा सोरजों खौसे जागोन थावजों दैजोंथ' खौसे जाया खौसेया बबे जागोन नैबे जिनिसखौ जोङो नागिरै दिनैनि लेभेलाव एटलिस्ट रिभलिउसनारिफोरा मे नट बी माने मेन्टेलि बाय हार्ट 100% जायाखैबो जानो हानाय किन्तु मोनसे सिटुएशनाव मोनसे परिबेसाव दिनै गासैबो आन्डारग्राउन्ड अभारग्राउन्ड रिभलिउसनारि ग्रुपफ्रा मोनसे जादों बे मोनसे किन्तु ग्रेट एचिभमेन्ट आरो बिनि थाखाय आं सानदोंमोन जे बेवहाय 1% बो इग' दोनालासिनो एप्रोच खालामगोन 1% लेस देन 1% इग' माखासे लेखाफोराव फरायनानै मोनदों हारिनि खामानि मावग्राफ्रा 1% इग' थानांगोन नङाबा गाज्रि जायो आं सानदों जे लेस देन 1% इग'खौ दोननानै खामानि मावनि आरो दिनै जोंनि रिभलिउसनारिफ्रा रन्जन दैमारिजों जों फ्रिलि खोथा रायलायनो हायो जेराव मोनसे समाव गावजों गावनो बुथारलायनायमोन गबिन्द बसुमतारीजों जों फ्रिलि रायलायनो हायो बयजोंबो जों रायलायलायनो हायो आरो एनि काइन्ड अफ डिसिसन जों शेयार खालामलायनो हायो जोङो केयार खालामलायनो हायो एसे नैबे जिनिसा दा रेस्ट मोनसेल' बाहागो थाहैबाय बे जाबाय रुलिं हान्जा बेजों जोङो बोरैहाय ज' जागोन दायो जोङो रिभलिउसनारिफ्राथ' ज' जाबाय रुलिंजों जोङो ज' जानांगोन ज'खौ बोरै जागोन दायो जोङो सोरबायाथ' आखाइ हरग्रोनांगोन बे आखाइखौ सोरबाया हमनांगोन आरो हमाबा बियो मोनसे गोलाव समसिम थांगोन दा जोंनिफ्राय आङो नायबाय सासे प्रफेसर जहन गाल्टुं होननाय मानसि लोगो मोन्दोंमोन आमेरिकायाव ट्रेन्सेन्ड इउनिभारसिटि मोनसे लुदों बियो इयार 2009आवनो गुजरात विद्यापीठ इउनिभारसिटि गुजरातआव बियो फैदोंमोन बेखौ महात्मा गान्धीया बे इउनिभारसिटिखौ गायसनदोंमोन बियो जेला आफ्रिकानिफ्राय फैयो साबरमतियाव थाफैदोंमन आरो बिनि उनावनो बियो मोनसे इउनिभारसिटि लुदोंमोन जेराव भाइस चेन्सेलराबो हायावनो जिरायो हायावसो जिरायो बिसिनि गासै अधिकारिफ्रा अफिसारफ्रा गासै हायावसो दारायाव जिरायो माने आसरित इउनिभारसिटि दा बेवहाय आङो एसे गान्धीनि सायाव स्टाडि खालामनाय खामानि मावनो ओंखारनायलाय आं इनभाइटेसन मोन्दोंमोन बैयाव मोनसे सेमिनार जागोन 7 दिननि नों फैनांगौ होननानै अब्ला आं थांदोंमोन बेवहाय बे प्रफेसर जहन गाल्टुंआ मुलुगनि प्राय 40सो हादोराव दाङाबाजिखौ फोजोबनो खामानि मावदोंमोन आरो बिनि जि थियरिफोर बै थियरिफोर बिनि जि प्रसेसफोर इनिसियेटिभफोर बेवहाय खोनासंनो आङो बाहागो मोन्दोंमोन नाथाय आं एसेबां इंलिश गोरों नङामोन आमेरिकान सासेया बुंनाय इंलिशखौ आङो 100% बुजिया थेवबो आं बेजों इन्टारेक्ट खालामदोंमोन इन्टारेक्ट खालामै जिफोर प्रसेसखौ जों नैबेयाव लादों बै प्रसेसफोरखौनो बेबो बुंदोंमोन जे कमिउनिकेशन कानेक्शन जानांगोन कारेक्शन एन्ड डाइरेक्शन जोङो कमिउनिकेशनखौ खालामनो नाजादोंमोन नाथाय बियो जायाखै गोबां नाजाबाय जों कमिउनिकेशनखौ जायाखै बे जायो जयो जोङो बेखौ थेवबो दोनबाय थादों दा दिनै लास्ट 4 इयार्सआव जों गोबां लाइजाम लिरबाय दानि जों रुलिंनि लिडारफोरनो जे जोंनो एपइन्टमेन्ट नांगोन जों रायलायनो लुबैयो जायखिजाया खोब बारा मा रायगोन हयथ' माबा मोनसे बुंगोन बेखौथ' जों हजम खालामनांगोन जोङो बेखौ साननानै जोङो नाजाबाय खिन्थु बियो जायाखिसै दा जायाबा मा लामा दङ लामाया जाबाय मोननैल' मोनसेया जाबाय नोंखौ सोरबा माने गनायनो गोब्राब मोनदोंबा इउ एभयड इट आरो नङाबा नों जुदि गनायजाथारनो लुबैदोंबा इउ फाइट इट बै समनि जुद्ध खालामग्राफ्रा बुंदोंमोन जे फार्स्ट नोंखौ सोरबाजों दावहा नाङोबा नोंखौ फार्स्ट बियो मा खालामगोन इगनर खालामगोन सेकेन्डआव बियो मा खालामगोन मिनिगोन थार्डआव मा खालामगोन बियो रेसपन्ड खालामगोन नोंखौ इनसाल्ट खालामगोन नोंखौ बायदिसिना बुंगोन आरो इनसाल्ट खालामनानैबो जुदि नोंखौ रेसपन्ड होनानैबो हायाबा सिगिगोन नोंखौ माबा माबि खालामगोन बिनि उनावबो हायाबा बियो नोंनो आखाइ हरनो गोनां जागोन स' 2019 इलेक्शन इज द लास्ट माने स्टेज 2019 इलेक्शनानो लास्ट स्टेज बर'नि इउनिटिनि बिनि उनाव इउनिटिया 100% फैगोन नङाबा बिनि उनाव इउनिटिया कुनु दिन बर' हारियाव फैनाय नङा आंनि पार्सनेल सिन्ता बियो दा बेवहाय आं नुयो मा जे जुदि दानि रुलिंआ विन जाफिनोबा बिसोरनि जुदि इग'आ जुदि 100% बा बिसोरो कुनु दिन रावखौबो केयार खालामनाय नंला आरो बिसोरो जुदि डिफिट जायोबा बिसोरो थांनानै थानो थाखाय लोगो नागिरगोन आरो लोगोआ फार्स्ट सोरनियाव नागिरगोन गावनि हारिनि गेजेराव लोगोखौ नागिरगोन
आरो लोगोखौ नागिरनाय लोगो लोगोनो मा जागोन खौसेथिया फैगोन थांनाय 15 बोसोराव जे खौसेथिया फैयाखै 17 बोसोराव मानो जे बे एंगेलाव बिथांमोना साननोनो हायाखै जोंनो हारि मोनसे जौगानो थाखाय पलिटिकल पेट्रनाइजखौ नांगौ नाथाय पलिटिकल पेट्रनाइजखौ नोङो नांगौ बायदि जुदि बाहायनो हायाबा एबा मोननानैबो नों बाहायनो रोङाबा अब्ला हारिया जेबो लाब जानाय नङा बेयो जोबोद साननो गोनां खोथा आङो गोसोआव जोबोद दुखु मोनदों मोननै घटनाखौ लानानै थांनाय 2018 आव एक नाम्बार जेला सानै संबिजित हान्जानि सानै सेंग्राखौ फासि होनायनि डिक्लेयार खालामो सेकेन्ड जेला रन्जन दैमारिखौ नैबे बोसोरावनो जागायजेननायाव माने थैजासे बिथांजों लोगोसे 9 जनखौ सागुखौ थैजासे जेल होयो नैबे मोननैखौ लानानै आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों आङो आंनियाव जोबोद चेलेन्जबो फैदों आरो आङो पार्सनेलि माखासे डिसिसनाव फैदों आङो खामानि मावनो होननानै दा नैबे परिबेसाव जोङो खामानि मावनांगौबा हारिखौ बेबायदि थासारिनिफ्राय उदां खालामनांगौबा जोंनो माखासे चेन्ज नांगोन आरो बे चेन्जखौ लाबोनायनि एजेन्डा सोर जागोन चेन्ज लाबोनायनि एजेन्डा जाबाय यंग फर्स इयुथफोरानो चेन्जखौ लाबोगोन 90 बोसोरनि 80 बोसोरनि 70 बोसोरनि 60 बोसोरनि बोराय बुरैया चेन्जखौ लाबोनो हानाय नङा लाबोगोन बा यंग फर्सआ लाबोगोन दा दिनै बर' हारियाव आं गोजोननाय मोनदों जे जोङो फार्स्टआव एसे फ्रास्ट्रेट जादोंमोन जों एसेबां मिटिं गागोन काउन्सिलिं खालामगोन साइकेल रेलि खालामगोन माबा खालामगोन चेन्जआ जामारगोन ना जामारा जौ जुवानि हेंथायै खोथा बुंमारगोन ना बुंमारा बेफोरबायदि गाज्रि थासारिया जोबगोन ना जोबा गावजों गाव नेरायलायनाय सिलायलायनाया जोबगोन ना जोबा नाथाय पजिटिभ माबा मोनसे खामानि मावोबा बिनि आउटपुटआबो पजिटिभआनो जाखायो आरो लासै लासै लासैनो जोंनि इयुथफोरनि गेजेराव खिन्थु गोबां चेन्ज नुदों दायो गोबां चेन्ज माने गोबां चेन्ज आरो आं 20 इयार्स 15 इयार्सनि बिराद क्लोज अबजार्भार हिसाबै आं नुनानै आं पार्सनेलि सेटिसफाइड दाबो नंगौ दङ जोंनि गेजेराव ड्राग्स जाग्रा दङ डेनड्राइट सोबग्रा दङ आरो बेबो मोनसे क्लासनि माहाजोनफोरनि गथ' गथायफ्रानो जादों नाथाय लार्ज सेक्सना बेनि फारसे गैया आरो गुबुन मोनसे भाइलेन्सनि टेन्डेन्सिया गैया जोंनियाव लासै लासैनो जोबबोदों भाइलेन्स खालामनायनि भाइलेन्सनि इमिडियेट रिजाल्टआ जाबाय डिस्ट्राक्शन नों माबा मोनसे भाइलेन्स खालामगोन इमिडियेट रिजाल्टआ डिस्ट्राक्शन नों रागा जोंगोन रागायाथ' बारा नङा 10-20 सेकेन्डनिल' रागा बे 10-20 सेकेन्डनि रागाखौनो नोङो एभयड खालामनो हायाबा एरायनो हायाबा नोंनि जिउआव बेवहायनो बिराद गाज्रि मोनसे मा फैयो सेटबेक फैयो दा नैफोरबायदि डिस्ट्राक्टिभ खामानिफोरखौ जोङो एभयड खालामनो हानांगोन दा बेनिखायनो हारियाव दिनै जोङो मा जादों बड'लेण्ड बिनायखौ लानानै दिनै जेफोरबायदि कन्ट्रभार्सिफोरखौ लाबोदों इट्स भेरि आनफर्चुनेट माखासे बिथिं थायो जि बिथिंखौ नोङो मार्केटआव सेल खालामनो नाङा माखासे बिथिं थायो बेखौ नोङो मार्केटआव सेल खालामनो हायो दा बड'लेण्ड इस्यु इटसेल्फ बियो खोब सेन्सिटिभ इस्यु बे इस्युखौ फोथांना दोननायानो बिराद गिदिर चेलेन्जखा बे इस्युखौ एनि टाइम फोथैनो नागिरो मानोना जोंनि सुथुरा बिराद स्ट्रं बिखौ नेशनेल इन्टेलेक्चुयेल डिस्कर्सआव लाबोनाया नेशनेल लेभेलाव बिखौ एलाइभ एबा एक्टिभ खालामना दोननांगौआ इट्स ए बिराद गिदिर चेलेन्ज बियो बे गोरलै नङा मानोना जार्नेलिज्मआव जोंहा मानसि गैया दिनै कुनु नेशनेल मिडियायाव जोंहा सासे एडिटर गैया सिनियर जार्नेलिस्ट गैया बैयाव जोङो स्पेस बानायनांगौआ बिराद गिदिर खामानि इलेक्ट्रनिक मिडियायाव जोंहा रावबो गैया सासेबो मानसि गैया जोंनि जानानै दा बैयाव खामानि मावहैनांगौआ ओरैनो जोबोद गिदिर चेलेन्जखा अब्ला नों मा खालामनो बेखौ गोजौआव दोननांगौआ मुभमेन्ट खालामनांगोन आरो मुभमेन्टआबो मा दिल्ली बायदियाव मुभमेन्टआ नोंनिया गुरुत्व मोननांगौबा हय 50,000 गेदारिं जानांगोन नहय नोङो भाइलेन्स खालामनांगोन दिल्लीनि जार्नेलिस्टफ्रा जोंखौ बुङो जेला रेलि खालामनो थाङो नोंसोरो नारखाव बै पुलिसफ्रा जे माबा होयो बेरिकेड बेखौ नारखावनानै नोंसोर थां दै होगोन लाथि होगोन अब्लासो नोंसोरनिया नेशनेल मिडियायाव फैगोन होननानै नाथाय नंगौ जों नारखावनो हायो खनसे नारखावगोन जोङो दैबो होगोन लाथि चार्ज जागोन गासिबो जागोन सेकेन्ड टाइम जोंनि मानसिफ्रा थांफिनगोन ना थांफिना मानोना जों दाबो जोंनि मुभमेन्टनि केडार बानायनो हायाखै बे जाबाय मास मुभमेन्टसो जोंनि लिडारफोरनि खुगायावबो ओंखारो इट्स ए मास मुभमेन्ट नट केडार बेस मुभमेन्ट दा दिनै केडारा जाबाय एबसुनि केडारा जाबाय एनडिबिनि केडारफोर होननानै रायलायोबा जोङो एबसुनि केडार एनडिबिनि केडार आंनि खोथाखौ डिस्ट्रिक्ट लेभेलाव हयथ' 70% मानिगोन आनसलिक लेभेलाव 50% मानिगोन बा इउनिट लेभेलसिम बे 20%बो जाहैनो हानाय 25%बो
नङाबा उल्टाबो जानो हानाय आनसलिक इउनिट लेभेलाव 100 जानानै लासै लासै खमायबोनो हानाय खिन्थु बेखौ आंबो मिथिया जे 100% जागोन होननानै मानो जोङो बिसोरखौ खुनु दिक्षा होआखै धोरोमनि दिक्षा होनाय बायदि आरो बबेबा मोनसे जेरै नैबे जोंहा सिपिएमफ्रा कमिउनिस्टफ्रा जेरैबायदि कचिं होयो क्लास होयो पलिटिकेल जों बेबायदि होनो मोनाखै जों बिसोरनो कुनु कचिं होनो मोनाखै कुनु क्लास होनो मोनाखै जास्ट नेशनेलिज्मनि सायाव माखासे स्लोगान माखासे खोथाफोरखौ बुंनानै बिसोरखौ जोङो मटिभेट खालामदों डेट्स अल बिनिख्रुइ बारा जेबो नङा दा बेवहायनो जायहा मोजाङै बुजिबाय बियो गोबाव सम मावबाय जाय मोजाङै बुजियाखै बि थांनानै अखानायैनो एबसुखौनो रायफिनग्रा जाबाय दाथ' नोङो एबसुखौनो रायग्राफ्राथ' एबसुआनो गोजाखा मैयासिम एबसुमोन दिनै मास्टार जाबाय मैयासिम सोरबा एबसुमोन अफिसार जाबाय मैयासिम एबसुमोन सोरबा प्रफेसर जाबाय बा माबा मोनसे जाबाय बेनो उल्थायै एबसुखौ रायफिननो हमबाय सोरबा मैयासिम एबसुमोन दिनै पलिटिशियान जाबाय दा बिटिसि आवथ' दावहाया बिएलटि आरो एबसुनि गेजेराव गैलिया बिपिएफ आवबो मेक्सिमामानो एबसुनि मानसियानो जाहैजोबखाबाय दा नैबे दा बे मानो जाखो मानोना बै मानसिफ्रा गावनि अर्गेनाइजेशनाव थानाय समाव बे मानसिफ्रा मा मोनसे आइडियोलजिखौ मोनसे प्रिन्सिपल मोनसे फिलसफि मोनसे मिशन भिजनजों थांनो थाखाय गावखौनो तयार खालामनो हास्लाबाखिसै दा नैफोरबायदि कनफ्लिक्टआ जोंनियाव फैगासिनो दङ ओंखायनो मास बेस मुभमेन्टखौ जों बेसेबां गोजान लांनो हागोन बियो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे चेलेन्ज दा बिनि थाखायनो जोङो नैबे जि मुभमेन्ट बे मुभमेन्टखौ मार्केटिं खालामबा बिराद गाज्रि जायो बियो दा बावैसो मोनसे घटना जादों 110% बड'लेण्डखौ मोना होनना बुंनाय लोगो लोगोनो प्रतिदिन टाइमा मोनसे निउस बानायगारनानै होदों बिथिं बे सोदोबखौ होदों नै बिथिं गुबुन मोनसे मा 110% बड'लेण्ड मोना होननायखौ बेखौ बानायनानै होदों दा नैबे जिनिसा मा जादों जोंनियानो मार्केट खालामनायाव बिराद इजि खालामनानै होदों मालायनो गुबुन मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड जानायनि कुनु क्राइटेरिया गैया बेयो जोबोद गाज्रि जादों मानोना बियो कन्स्टिटिउसनावबो गैखाया क्राइटेरियानि खोथा जेरावबो गैखाया क्राइटेरियानि खोथा इन्डियायाव गोदान मोनसे रायजो जानांगौबा पार्लियामेन्टआ एनि टाइम हायो आर्टिकल 2 and 3 बबेबा रायजोखौ बुखावनानै बबेबा रायजोखौ बुजोबनानै गोदान रायजोखौ सोरजिनो हायो क्राइटेरिया गैया कुनु क्राइटेरियानि खोथायानो मेनसन गैया बेवहाय कुनु नियम नीतिनि खोथायानो गैया नियम नीतिया मोनसेल' इन्डियान पार्लियामेन्टआ जेला गोसो एलानो रायजो बानायनो हायो आरो बेयाव स्टेट गभर्नमेन्टनिबो एप्रुभेल नाङा कुनु स्टेट गभर्नमेन्टनि एप्रुभेल नाङा दा नैफोर खोथाफोरखौ जोंनि रिभलिउसनारि अर्गेनाइजेशनफोरनि लिडारफोरानो जुदि बुजियाबा बे जोंनि थाखाय बिराद गोब्राब जागोन आरो गोब्राबा जुदि बेवहाय सोरबाया पलिटिकेल हान्जा दानानै मोनसे स्लोगान हिसाबै जाथिनि बेखौ लाबोनायमोनबा आंहा बुंनो गोनां गैयामोन नाथाय दासिम जोंहा 5000 मानसि थैखाबाय दासिम आरो बेखौ जोङो मोनसे लेभेलाव ओरैबायदि बोखोनो हाबाय जेरावनोखि गभर्नमेन्ट अफ इन्डियानि अफिसारफ्रा आंहा पार्सनेल एक्सपिरियेन्स दासिम आङो प्राय 10-15 बारसो ट्राइपार्टाइट टकआव एटेन्ड जानो मोनबाय बे 10-15 बार ट्राइपार्टाइट टकआव एटेन्ड जानायाव जेसेबां डिबेट जादों जेसेबां जुक्ति होलायलायनाय जादों बेवहाय नान अफ द अफिसार नान अफ द बिउरोक्रेट बिसोरो बुङाखै जे नोंसोरो रायजो मोना आरो बेखौ बुंनोबो हाया बिसोरो मानोना कन्स्टिटिउसनानो बेखौ एलाउ खालामखाया रायजोआ जानो हायो नैबे जिनिसा दा नैफोरबायदिखौ दिनै मार्केट खालामनाया जेरैबायदि पलिटिकेलि माइलेज लानो थाखाय मार्केटिं खालामदों बियो मोनसे दुखुनांथाव जादों दा नैफोरबायदि खोथाफोरखौ लानानै जोंहा दिनै साननांगौ जादों लिडारशिपनि जे चेन्ज फैनांगौ जोंनि गेजेराव राइट थिंकिं मानसिफ्रा जे राइट प्लेसाव जिरायनांगौ नङाबा खिन्थु हारिया बिराद अलखदाव गोग्लैगोन आरो बियो एसे गोखा रायलायनो आरो बेखौ बुङोबाथाय पलिटिकेल इन्ट्रेस्ट थानाय बायदि नुयो बाट जों चेन्जनि एजेन्ट जोङो चेन्ज खालामग्रा टीम गोदोनिफ्रायनो चेन्ज खालामग्रा खामानि मावबोदों आरो दाबो चेन्ज खालामग्रा टीम ओंखायनो फार्स्ट आंनो गावखौनो आङो बुंना लादो जिहेतु आं टीमाव दङ ग्रुपआव दङ आंथ' लिडार नङा नाथाय आं ग्रुपआव दङ आरो खामानि मावबाय थादों ओंखायनो फार्स्ट आंनो बुंना लादों जे जि ट्रेडिसन जोंनियाव फैदों अर्गेनाइजेसनाव खामानि मावोबा बिखौ स्प्रिं बोर्ड बायदि बाहायो सोलोंनानै लाबाय पलिटिक्सआव थांबाय एमएलए मन्त्रि जाहैबाय ओंखायनो फार्स्ट लेट मी एनसियर जे आङो पलिटिक्सआव थाङा मन्त्रि जाया एमएलए जाया फार्स्ट लेट मी एनसियर नङाबा आंबो बावगारगोन बै सिटुएसनानो आलादा दा इन्डियानि पलिटिक्सआव नों थांनाय लोगो लोगोनो बे माबाया मा होनो बियो नैबे इउपिनि चिफ मिनिस्टार साधुआ आदित्यनाथ साधु हिसाबै फैबाय बियो दिनै खिन्थु बियो साधु नंला बियो जेसेबां बुंथो बे साधु नंला मानोना पलिटिक्स खालामनाय लोगो लोगो नों फैसा लानांगोन फैसा होनांगोन एकदम नाम्बार 1 बे जानानै दङ दायो दा ओंखायनो बे साधुआ बेयाव गैलिया बियो दा बेनिखायनो जोङो मोनसे क्लास मोनसे सेक्सन ओंखारनांगोन जाय हारिनि थाखाय खामानि मावग्रा आरो बियो गोरों गोरा सेक्सननिफ्राय ओंखारबा मोजां जायो
दा जियानो जा जोबोद मोनसे क्रिटिकेल सिचुएशननि गेजेरजोंनो खिन्थु बोरैबा मोनसे मोजां अबस्थायावबो दङ जास्ट मा नांगौ जोंनो मोनसे इउनिटि नांगौ आरो इउनिटियाबो मोनसे बाथोननि गेजेरावनो फैबाय दायो फैयै फैयै दाख्लै बावै जोंनि थाखाय बिराद गोजाननि ड्रिममोन खिन्थु दा बियो एकदम नेर' डाउन जाबोबाय बियो लासै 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 मानोना ग्रुप्सफोरा गोजान गोजान दङमोन खाथियाव फैजोब्बाय ग्रुप्सफोरा दायो आरो बेखौ मोनसे सिचुएशना बानायदों आरो बेनि थाखाय खमसे खम 35 इयार्स नांदों पिटिसिनि कनफ्लिक्टनिफ्राय लायोबा आरो 35 इयार्स आरो थांनाय 10 इयार्सआव जोङो बेखौ गोबां माने दिस वे डेट वे गोबां लामा नागिर खामानि मावदों दा बेनिखायनो पलिटिशियानफोरनि जि खोथा बे खोथाखौ लानानै हारिनि माखासे इसिङारि थासारिखौ जोङो जुदि डिसाइड खालामबा बे मोजां जानाय नङा पलिटिक्सआ नों पलिटिशियाना गावनिनो जा मालायनो जा पलिटिकेल इन्टारेस्टआव खोथा बुङो पलिटिक्सआव इन्टारेस्टआव खामानि मावो नैबे खोथाया दा नंखायनो आं गोलाव खोथा बुंनो सानाखिसै जे जोंनो चेन्ज नांगौ लिडारशिपखौ जोंनो नांगौ दा दिनै लिडारशिपखौ सोर होगोन बेयो बिराद गिदिर मोनसे क्राइसिस जोंनियाव दुलाराय बर' फरायसा आफादाव जिखिनि दङ बेखिनि मानसिया बेसेबां लांबावनो हाबावगोन बेबायदि मुभमेन्टफोरखौ बेबायदि इस्युसफोरखौ जोङो निटखौ नायनानै बड'फा मिशन बानायदों सास्टेनेबल चेन्ज निटखौ गोनांथिखौ नायनानै जोङो मिशन क्वालिटि इडुकेसन बानायदों गोनांथिखौ नायनानै जोङो गोबां माबा माबि मिशन फोसावदों नाथाय बेखौ प्रेक्टिकेल फिल्डआव लांनोबा जोंनो माखासे स्किल्ड मानसि नांगोन बेखौ बुजिनाय मोनसे टीम नांगोन जोंनो जाय टीमानोखि 24 आवार खामानि मावनो हायो सोलायनायनि थाखाय दा नैबे टीमखौ बानायनोबा नैबे इउनिभार्सिटिनिफ्राय थांनांगोन मानसिफ्रा अब्लासो जोङो खामानिखौ मावनो हागोन दा गोबां खोथा आङो बुंनो सानाखिसै मोनसेल' प्रजेक्ट लानानै खामानि मावबाय थादों जे जोंनो मोनसे लिडारशिप कलेज नांगौ एबा लिडारशिप इनस्टिट्यूट नांगौ दायो बर'फोरनो जोंनियाव हिउमेन रिसोर्सआ ओंखारगोन बे हिउमेन रिसोर्सफोरखौ जोङो बाहायनोबा जोंनो लिडारफोर नांगोन सोरखौ बहा बाहायनो आरो जापाननि जारिमिनखौ जुदि नायोबा जापानाव मात्सुशिता होननाय मोनसे इनस्टिट्यूट दङ बेखौ कन'सुके मात्सुशिता जाय पेनासनिकनि बिगोमा बे वर्ल्ड वारनि उनाव गोबां फैसा खामायदोंमोन बियो फैसा खामायनानै उनाव सानबाय बियो मा मावनो जापाननि थाखाय अब्ला बियो मोनसे खोथा सानबाय जे आं मोनसे इनस्टिट्यूट बानायगोन आरो बे इनस्टिट्यूशनखौ बियो जापानाव बानायबाय मात्सुशिता नामजों गावनिनो मुंजों आरो बे इनस्टिट्यूशनानो जापानाव प्राइम मिनिस्टारालागै प्रडाक्ट खालामदों 60% जापाननि पलिटिशियानफ्रा लिडारफ्रा बै इनस्टिट्यूशननिफ्राय फैनाय आरो बेवहाय मोननै बाथ्राखौ बियो फकास खालामदों मरेल एन्ड मेटेरियेल मोननै बिथिंखौ बिसोरो बांसिन फकास खालामदों ओंखायनो दा जापानिस मानसिफोरनि मरेला बिराद स्ट्रं मरेला आरो बिसोरो मेटेरियेलनि इम्पर्टेन्सखौ बुजियो ओंखायनो दिनै टेक्न'लजियाव बिराद दावगालांदों सासे आइजो आंनियाव फैबाय थायो बियो साउथ इस्ट एशियानि कनफ्लिक्टनि सायाव रिसार्च खालामबाय थादों ओरैबायदि एक्टिभ मोननै इउनिभार्सिटियाव लेक्चार होयो बियो बिराद हरसिम खामानि मावो दा बेखौ नुनानै आङो नायबाय थांनाय प्राय इलेक्सन डिक्लेयार होनायनि उनाव जोंबो खामानि मावदों नालाय आंबो सानफ्रोमबो हरनि 2-3 उन्दुदों आरो 5-6 सिखारदों दिनैबो 2:30 सफैदों आङो सनितपुरनिफ्राय हराव आरो 5 बाजियाव सिखारदों आं जेबो जायाखै देहाया जोंनियाव माखासे साननायसो थायो एथ'खिनि उन्दुनांगौ नङाबा फाग्ला जागोन ओरैखिनि मावनांगौ दा जापानिस मानसिफोरनि जौगानायाव खिन्थु नायोबा नंमारगोन बिसोर जे 18 आवार्स खामानि मावो होनदों 20 आवार्स नंमारगोन खामानियानो रिलेक्सबो होयो मिथिबायना जोङो एनादार टाइम जे उन्दुनानै रिलेक्स लानांगोन न' खामानिजोंबो रिलेक्स मोनो माने खालि लानोल' रोंनांगोन दा जोङो बेखौ बोरै बुजिगोन बिनि थाखाय मोनसे गोब्राब थासारिजों थांनांगोन जोङो दा जियानो जा गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव फरायनानै दङ गुबुन गुबुन डिसिप्लिनाव बयबो गावबा गावनि एरियाखौ फकास खालाम आरो बेखौ जोङो मिनिमाम मोनसे कन्ट्रिबिउसन हारिनि थाखाय बोरै होनो हायो बेखौ जाहाथे बयबो एसे सानो बयबो थाखा फैसा होनांगौ बिदि नङा सोरबाया थाखा फैसा होगोन सोरबाया गियान होगोन सोरबाया माबा माबि गोदान आइडिया होगोन क्रिएटिभ इनोभेटिभ आइडिया होगोन बैखौ ज' खालामनानै हारि दानायनि खामानिया जागोन दा ओंखायनो आं खावलायबाय गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव फरायनाय गाबोन जोबगोन समफोर रिसार्च खालामगोन बयबो जाहाथे एसे लिंकखौ लालायलायो आरो आङो जै ओंखारबाय एबसुनि आफादगिरिनिफ्राय आंनि फार्स्ट प्रजेक्टआनो जाबाय नैबे लिडारशिप इनस्टिट्यूटखौ जेरैखि जाया गायसननांगोन दासिम 2 लिडारशिप इनस्टिट्यूट गायसननाय जाबाय मोनसे शिकागोआव बराक ओबामाया गायसनबाय बोसोरथामनि गेजेराव जागोन बेहा
सेकेंड पांचगानियाव इन्डियायाव मोनसे गायसनबाय बेबो लिडारशिप कलेज बेवहाय राजमोहन गान्धी जोंहा बापुजी महात्मा गान्धीनि फिसौला बिसोर माखासे लोगो नांनानै गायसनदों आरो बे एखे टीमावनो हाबनानै आङो प्रप'जेल होदों जोंनि टंलायाव जोंहा 70 बिगा हा दङ एबसुआ दा बेवहाय मोनसे जोङो लिडारशिप कलेज गायसननांगोन जाहाथे जोङो इंटरनेशनल ब्रिजखौ थाबनो मोननो हायो बै लिंकखौ थाबनो मोननो हायो आरो बर' हारिनि थाखाय नैबेयाव मानो गुदु गादा नांलायबाय थानो जोंलाय बांगालजों मैफालजों बिजों जोंनि 15 लाख मानसिखौ लानानै जों मोनसे प्रजेक्ट बानायनांगोन आरो 15 लाख मानसिनि साबेसेया 24 आवार्स जौ लोङो साबेसेया खै घन्टा उन्दुयो साबेसेया मा मावनो गोसो मा जानो गोसो बेखौ कमप्लिटलि जोंनि लेपटपाव लानानै जोङो बिसोरखौ रिसार्च खालामनांगोन सोरनोबा इन्जेक्सन होनांगौबा इन्जेक्सन होनांगोन सोरखौबा खारहोनांगौबा खारहोनांगोन नङा होमबा जायखौ जि खालामनांगौ माने जोङो एनादार मोनसे रिभलिउसनाव हाबनोसै जोङो एनादार मोनसे रिभलिउसनाव हाबनि बयबो जोङो लोगो नांनानै जोंनि फेमिलिया जाबाय 15 लाख मानसिनि फेमिलि आरो 15 लाख मानसियाव अलरेडि जोंहा माखासे गोरों गोरा दंखायो बिसोरखौ जोङो राइट जायगायाव बाहायनांगोन माखासेया सोलोंगासिनो दङ बिसोरखौबो बाहायनांगोन कानेक्सन कारेक्सन आरो डाइरेक्सन बे मोनसे फर्मुलाजोंनो थांनानै हारि दानाया स्टिल पसिबल माने दाबो सम्भब असम्भब होननाय जेबो गैया मुलुगाव आरो दिनै जायफोरखौ जों गियोमोन बिसोरनिया खिन्थु सिनस्रिया बायजोब्बाय जायफोरखौ आरो जायफोर जोंखौ थांनाय 30-40 बोसोराव चेलेन्ज होदोंमोन दे आर नो मोर बिसोर गैलिया जोंनि सिगाङाव दायो अट'मेटिक बिसोर साइड जाजोब्बाय दा जोंहा जोंसै आंखौ रावबो बुङाखै नोङो लेखा फरायनाङा आंखौ रावबो बुङाखै नों फैसा खामायनाङा आंखौ रावबो बुङाखै नों पलिटिक्स खालामनाङा आंखौ रावबो बुङाखै नों बिजनेस खालामनाङा नङा होमबा आंखौ रावबो बुङाखै जे नोङो नैबे लामाजों थाबायनाङा आंखौ रावबो बुङाखै नों अख्राङाव बिरनाङा आंखौ रावबो बुङाखै नों लैथोआव माने थब्ल'नाङा रावबो बुङाखै अब्ला आंखौ सोर हमथादों लेट्स फाइन्ड आउट आंखौ हमथाग्राया सोर आंखौ सोर हमथादों उनथिंनिफ्राय लेट्स फाइन्ड आउट आरो बैखौ जोङो जुदि बस'नानै होनो हायोबा जोंबो स्पिडआव खारलांसिगोन दायो नैबे जिनिसखौ बुंनानै बैसागुनि खेबसेबाव गाहाम हामलायनाय बावहरबाय बयबो आलो गोजोनै थादो नङा होमबा